खुलुमबाय। गिबियावनो आं जोंनि इउपिपिएल दोलोनि गायसनगिरि आफादगिरि मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म आरो आथिखालनि इउपिपिएल राजनीति दोलोनि गाहाय आफादगिरि मानगोनां प्रमद बर' सार आरो वार्किं प्रेसिडेन्ट मानगोनां रोनगोरा नार्जारि बिथांमोनखौ आङो गिबियावनो साबायखर बावदों। बिथांमोननि दैदेननायावनो बे बड'लेण्ड हालामाव इउपिपिएल दोलोआ एकदमबारे स्ट्रं जाबाय आरो बे मानास सेरफां समस्तियाव बिथांमोना दिनैहाय आंखौनो सासे बिजाथि हिसाबै मैया फोसावबाय। बे फोसावनायनि थाखाय बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय, खुलुमनाय थाबाय आरो फैबाय थानाय समावहाय बिथांमोननि जि आसा जि मिजिंजों आंखौ बिजाथि हिसाबै दैथायहरदों बेखौ आङो मोगथाङाव महर होनो थाखाय आङो जथेस्थ' सेस्था खालामगोन। आरो बे मानास सेरफां समस्तिल' नङा, गासै बड'लेण्डआव 40टा समस्तियाव जों जिबायदियै खामानि मावबोबाय थादों आरो बेबायदिनो बेनिफ्राय साबसिन हामसिन खामानि मावलांगोन होननानै आं रायजोनि खोथा होदों। बेथ' नंखाय बाथ्रा नङा। जिहेथु आं दिनैहाय नुदों जिहेथु आङो सिगाङाव बिपिएफमोन, आङो दिनैहाय इउपिपिएलआव फैबाय आरो इउपिपिएलनि मानसिफ्रा इफाल जायाखै। आरोबाव आङो गोबां आंनि बिपिएफ राजनीति दोलोनि माखासे भटार्सफोरखौ, माखासे लिडारफोरखौ आं लाबोफानो हादों। दा बिथांमोनाबो डेडिकेटेडलि खामानि मावगासिनो दं आरो बेजों लोगोसे दिनैनि दिनावहाय मुसलमान भटआ दिनैहाय गोबां जोंजों फैबाय, राजबंशिफ्राबो फैबाय आरो बेंगलिफ्राबो फैबाय। बे बेलायाव जोंहा दिनै साननांगौनि जेबो खोथा गैया। मानास सेरफां समस्तिया दि इउपिपिएलनि दखलाव बे सैथो खोथा।